दिनै नायगाव दखरा दुलाराय फरायसा आफादनि खुंगा 22थि बोसोरसालि जथुम्मा लोगोसेयै नायगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि 30थि बोसोरसालिया जथुम्मा जथाय बिथांमोना मैयानिफ्राय बे जथुम्माखौ खुंनो आरो दिनै बिथांमोना गेवलां मेल हाबाफारि दङमोन। बे गेवलां मेलाव आंबो दिनै दुलाराय फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाफैदों। बाहागो लाफैनानै आं गोजोननाय मोनदों। बेवहाय जथेस्थ' जिखिनि गामिफोर दं गासै दखरानि सिङाव 14टा बर' गामिफोर दङ। बेवहाय 14टा मोनसे फिसा दखराब्लाबो मोनसे इउनिटि आरो मोनसे अनलायलायनायनि गेजेरजों दखरा आफादनि जे जथुम्मा बेखौ मेहेरगोनाङै रायजो राजाफ्रा खुंफुंनानै होबाय। बेनि थाखाय आं रायजो राजानिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो बे जायगानि जौगानायनि थाखाय आरो बे जायगानि रैखाथिनि थाखाय आरो बे जायगानि सोलोंथाइ आरो रांखान्थि जौगानायनि थाखाय बे जायगानि रायजो राजाफ्रा जथेस्थ' गोसो गुदुं। बिथांमोनहा बेखायनो दुलाराय फरायसा आफादनि सायाव मोनसे फोथायनाय आरो मिजिंखौ लानानै दिनै फैबाय थानाय माखासे उन्दैसा स्टुडेन्टसफोर बै स्टुडेन्टसफोरनि गोजौ सोलोंथाइ लानायनि बाथ्रा, बिथांमोननि गुन गोनां सोलोंथाइ, आदब गोनां सोलोंथाइ आरो बिथांमोननि मरेल माखासे बिल्डिंनि बाथ्रा आरो गेलेनाय बिथिंनि जेनाखि स्पर्ट्स डेभेलपमेन्टनि बाथ्रा, नैबे बाथ्राफोरखौ बे जथुम्मानि गेजेरजों जोङो रायजो राजा दुलाराय फरायसा आफाद गुवार आरो गेबेङै जोङो सावरायलायदों। दुलाराय फरायसा आफादा दिनै जे जोंनि थाखानाय थांखि बे थांखिफोरखौ बे ओनसोलनि रायजो राजाफोरनोबो जोङो खाथियावनो फैनानै जोङो मिथिहोदों जे फैबाय थानाय समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ गेरेमसा हारि गायसननांगौनि थाखाय जे सिमां नुदों, जे थांखि रनसायदों, बे थांखिसिम मोनहैनांगौनि थाखाय जे जोंनि फारफ्रोमबो बिथिङै फारफ्रोमबो जायगानि मानसिफोरा जेरावबो जायगानि मानसिफोरा जिहेतु जौगानांगोन, बेखायनो नैबे नायगाव ओनसोलखौबो जोङो बोरै लुखांनो हायो, बोरै जोङो दाफामनो हायो, बे बाथ्राफोरखौ लानानै नोजोर होनानै जोङो बाथ्राफोरखौ जोङो दिनै सावरायदों। आरो बे नायगाव ओनसोला ओरैबायदि मोनसे समायना जायगा, मिथिंगायारि मोनसे सम्पद आरो मिथिंगायारि मोनसे समायनाजों बियो बुंफबनाय। बेवहाय गोबां स्कप आरो गोबां मोनसे पटेनसियेलिटि दङ। बेवहाय टुरिज्म मोनसे बिथिङै दावबायारि मोनसे दावबायफैनायनि मोनसे सुजुग आरो सुबिदाफोरा बेवहाय दङ। आरो बे जायगानि हाफोरा गोबां फार्टाइल आरो बे जायगाया क'क्राझार नोगोरनिफ्राय बा क'क्राझाराव थानाय मेडिकेल कलेज, इउनिभारसिटि, CIT बा क'क्राझार गभ कलेज बा बेवहाय BB इन्जिनियारिं कलेज बा मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज बा ल' कलेज बा गुबुन गुबुन अनुस्थान आरो खाथियाव ITI दङ बा NTPC दङ। जौगानायनि मोनसे स्कपा दङ। दा बेखायनो फैबाय थानाय समाव नैबे ओनसोलखौ लुखांनांगौ जायोबा नैबे लाइमोनफोरखौ मोनसे गोसो गुदुं मोनसे मटिभेसन होनायनि गेजेरजों लाइमोनफोरखौ जों जुदि लांबाय थानो हायोबा जथेस्थ' जौगागोन। आरो आबाद बिथिङै बा जिखिनि मोनसे जौगानांगौनि बाथ्रा बेबो जथेस्थ' स्कप दङ। आरो बेवहाय मोननैसो हानि जेंना दङ, जे जोंनि मोनबासो गामिया FRC मोनसे दङ। बे FRCनि गेजेरजों बिथांमोना क्लेम खालामदों FRAनि जेनाखि एन्टाइटेलमेन्ट मोननो थाखाय बेखौ जेन फरेस्ट डिपार्टमेन्ट बा BTC गभर्नमेन्टआ बेखौ थाब मोनहैयो आङो गुरै खावलायदों। लोगोसेयै जे जोङो दुलाराय फरायसा आफादा गोरोबथा जाखांनायनि उनाव जिखिनि गोरोबथा मावफुंनायनि थाखाय जिखिनि जोङो खामानि मावबाय थादों, जेरै 125th आमेन्डमेन्ट, बिनि गेजेरजों जे जोंनि जेनाखि बिटिआर एक्ट बानायनाय, लोगोसे जे साबजेक्ट इनक्लुजन बेखौ एक्ट बानायनाय, लोगोसे जेनाखि जोंनि कार्बि आंलंनि हाजोआरि बर'फोरखौ ST खालामनाय बा गुबुन गुबुन डाइरेक्ट फान्डिंनि बाथ्रा, बे बाथ्राफोरखौ लानानै जों जे खामानि मावबाय थादों जोङो बेखौ फोरमायदों। लोगोसे जे जोंनि इनक्लुजननि बाथ्रा, कचारि काउन्सिलखौ फुल प्रेसार खालामनायनि बाथ्रा बा इनस्टिटिउसन जिखिनि जोंनिया प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ, 10 कलेजआ प्रभिन्सियेलाइज खालामजाबाय, रेमेनिं माखासे कलेज दङ बेखौ सरकारखौ जोङो नारसिननायनि जे खामानि मावबाय थादों। माखासे गुबुन गुबुन फरायसालिमाफोर दङ, बेखौ सरकारिकरन खालामनांगौनि थाखाय जों एबसुआ जि खामानि मावबाय थादों, बे बाथ्राफोरखौ बे जथुम्मानि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरनो जों मिथिहोनायनि खाबुखौ मोनदों। आरो बे खाबुखौ होनायनि थाखाय नायगाव दखरा दुलाराय फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोननि सायाव रोजा रोजा साबायखर बावदों। गोजोन्थों। मिरु रोंगौथि सायख' आनजाद माब्ला खुंनो सानो? जेनाखि मिरु दुलाराय फरायसा आफादा जे मिरु रोंगौथि सायख' आनजाद, बियो फैयै फैनानै बियो 9 बोसोरनि सिगां स्टार्ट जादोंमोन। दिनै गुथि मोनसे मिरु रोंगौथि सायख' आनजाद बेखौ खुंनो जोङो थिग खालामबाय। अक्ट'आ नैबे डिसेम्बर दाननिनो 15 डिसेम्बराव जोङो खुंगोन। बेनि थाखाय जोंनि स्टुडेन्टफोर बिथांमोना अलरेडि रेजिस्टार्ड खालामबाय आरो बिथांमोना
माने दा आनजाद होनो थाखाय थागथियारि आङो गासै फरायसाफोरनिसिम आङो बे सुइसेस जासिदों बे आनजादनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा मोनसे कम्पिटिटिभ जेनाखि मोनसे माइन्डसेट बेखौ बिथांमोना डेभेलप खालामनानै लानो हागोन आरो बिथांमोना जिखिनि बे आनजादनि गेजेरजों जे कम्पिटिटिभ माने जेनाखि आनजाद बेनि मोनसे एवेयारनेस मोनसे जागोन जोङो बेखौ मिजिंथिदों। गोजोन्थों।